Hi लोगोफोर, good morning. आंहा दिनै सेकेन्ड भिडिअ मैया फार्स्टमोन ना ओमफ्राय दिनै सेकेन्ड भिडिअआबो जानायनि जागोन ओमफ्राय जोंफोरो ना लाना फैदों ओमफ्राय नायनोसै माबायदि संनाय जायो बेफोरखौ नायदो नै जगार खालामबायानो जोंफोरो ओमफ्राय नै बेयो जाबाय फानलु गोरान सोमबाय ओमफ्राय फानलु गोरान माहाय टेस्टि जायो ना ओमफ्राय नै जिराबो लाबाय देबायबो नै ओमफ्राय नै बेयो जाबाय ना बारा गैया बेसेबां बुस्थु नै ओमफ्राय जोंफोर दायो थोड़ा जगार खालामजेननोसै जोंफोरो दायो नै जोंफोरहा रेडि खालामनानै देखांबाय ओमफ्राय मिक्सार मेसिनबो गैयाना जोंफोरहा बेखायनो थबसिफोराव देनांगोनलै दुखिया मानसि नै बियो र' दा खिथिगासिनो दे आं नोंसोरनो नै बियो फानलु गोरान ओमफ्राय नैबे पियाज ओमफ्राय नै बियो मामोनलै सामब्राम गोजा सामब्राम गुफुरलै है रोङिखायनो रोंसै सामब्राम गुफुर ओमफ्राय नै बियो जिरा ओमफ्राय जोंफोर दायो सेरहैनोसै फैदो होमबा बिदिब्ला नै दायो जाबाय सेरखांबाय ओमफ्राय बोखांनोसै हाय बिराद थाव ओंखारबायलै नेनाया ओमफ्राय बेयो जाबाय बेखौ दिंथ'नानै एबार पियाज होनोसै फानलु गोरान रुसुन बेयो जाबाय जिरा संख्रि माय होनोसै ओमफ्राय हालदै माङाय होबावनोसै ओमफ्राय दायो नाखौ होनोसै गुदुंलै बेखौ दिनोसै ओमफ्राय दै एसे होनोसै थोरो बिदिब्ला दै होनानै दसे खोबहाबनोसै दायो गोदौबाय नायनोसै आयो मासे टेस्टि नुदों बायगोनलै लासै आयौ जानो लुगैसोबाय आं आलु साजा नामाथाय गासै गोथाव मोनामदों दायो आरो दसे नांबावगौ खोबना होफिननोसै नै दायो जोंफोरो दुन्दिया मस्ला होनोसै दुन्दिया नङा दुन्दिया मोनासै माने ओमफ्राय नैबे दाहार मस्ला बेखौ होना होनोसै माङाय न'निफ्राय लाना फैनायमोन गोथाव जाथारदों बियो जा भाजिया जाबायलै दे खांसै आयो जानो लुगैसोबाय आं दानो जल्दि खाम दायो बन्द खालामबाय जोंफोर गेसखौ जाबाय जोंहा दायो जाबाय जों जानोसै बियो ना भाजाया ओमफ्राय नै बियो नादों मैथादों ओमफ्राय नै बियो ना भाजा दा गोथाव मोनो आङो दायो जों जानोसै ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय बेल आइकनखौबो दाबायना होदो